तो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो मा भिडिअ तो बांद्राय पेक बुगबाय थाला बेयाव भिडिअखौ सुरु खालामहानोसै आरोना औ बे खाथियाव थानाया सोर नोंनि खाथियाव थानाया मेकआप आर्टिस्ट नामा मा एसे समायनालै नोंसिनि हाबायाव लेंहरनो हागोन मा लिंहरनायल' बेखौनो हाबा लाखागोन आं माखौथो हाजोबजौ मिनिखो ओरैबादि मिनियोना आङो आयौ फाग्लिलै नों मानसिया बिदि मिनियो आरो थै फाग्लिसो नुबाय आंखौ फाग्लि बायदि मिनिबाय थाबालाय मजा नाङोलै नोंखौ ओंहाय आं मजाखा औ मजाखा आरो माथो नोंना दारि ओंखारबायनोलै औहाय दारि ओंखारबाय मा दारि गोनां भुमिकालै नोंलाय दारि गोनां हिनजावफोरा लाखि जाथारोनो मिथिबाय दारि गोनाङा लाखि जायोबा दारि दङ होननालाय सोर नुनो देलायाबाबो जायोलै नोङो साइजखा आं देलायखायाहाय देलायनोबो नाङा खिबुना लानाय मानसिया देलायो नामा सोरबा दिनैसिम खिगुफेराखै आङो खिगुफेरा जागोन नोंनि बे जाङियाव खिबुना लायोबालाय नोङो जाम्बा होनथारो गावहा जाम्बा बायदि नुयो नामा आंखौ सना मा खालामदों आंलाय मा खालामनोसै हाग्रा गेजेराव भिडिअ कल रायलायगासिनो नोंजों नोंलाय मा खालामजोबदो आंना बिदिनोखासै ए नंगौ नामा I love you too आयु मा एसे गोजोननाय मोनदों I love you too होननायखौ मा खोनायो मिथिबाय I love you too है मा एसे फाग्लिलै नोंलाय दालाय नङा जुमुदै मुजिनाया टु जाया दालाय जारलालै नोंजोंबो ओमफ्राय बे आंनि वाट्सआपाव हरनाया माबायदि जागोन मोजां जागोन ए नंगौ नामा नोंनाबो मोजां जागोन न नोंनाबो मोजां आंनाबो मोजां औ नोंनाबो मोजां आंनाबो मोजां आरो मा बुंनोसै ना सिंनि गाज्रिखौलाय सोर मा बुंनानै लानोना औ मा बुंनोसै आरो ओमफ्राय बे नोंनि खानायाव बोबाय थानाय सिख्लाखौ जा साइज नांदोना साइज मोनदोंना बे खानाय बोनाय सिख्लाखौ औ साइज मोनदोंथ' आरो जा साइजखा दोनथ'नोसां ए दोनथ'नोसैबो आरो दा एमबि जोब्बा दे होमबालाय बाय थाथ'